बिशाल बर'आ जे मोनसे माने गवायाव जि जोङो मोनसे टुर्नामेन्ट बा टुरनि थाखाय लांदोंमोन बेयाव स्टेट लेभेलनि गेम जादोंमोन आरो बे स्टेट लेभेलाव बिथाङा स्टेट लेभेलनि थाखाय सासे स्टेट प्लेयार हिसाबै क्वालिफाइड खालामबोनो हादों गावनि टीमखौ आरो गोबां नाजानायजों गोबां दावराव दावसिबो जादों बे खेलायाव दावराव दावसिनि गेजेरजोंबाबो बिथांमोना बे स्टेट लेभेलनि गेमखौ क्वालिफाइड खालामनानै दा युथ लिगनि थाखाय चेम्पियनशिप जाना फैदों। स्टेट लेभेलनि मा गेम नाम? बेयोथ' ओरैनो युथ स्पर्ट्स डेभेलपमेन्ट एकाडेमिनिफ्राय लानाय मोनसे टुर स्टेट लेभेलनि फुटबल। बिथांमोनाथ' बेयाव खेनब्रै गेलेदों बे खेनब्रै गेमावबो बिथांमोना फार्स्ट अपेन गेमाव 7-0 गेमजों देरहादों आरो नेक्स्ट गेमखौ 4-0 जों देरहादों आरो लास्ट सेमिफाइनाल गेमखौ बिथांमोना 1-0 आरो लास्टआव पेनाल्टि किकजों देरहादों आरो आङो फुटबलाव देरहासार जानो हाबोदों। लेभेलनि गेम बियो जों मोनसे गिदिर ट्रफि मोननो हादों आरो मोनसे ओमफ्राय मेडेलबो मोननो हादों गासिबो मोनसे आंनि मुङा बिशाल बर'। आंनि गामिया पालसिगुरि। आङो आइएसएल लेभेलालागै गेलेनायनि थांखि दङ। थारैनो बेखौ नोंथाङा मोगथाङाव जाफुंहोनो हागोन ना? हागोन। आथिखालाव नोंथाङा फरायो बेसेबां मा थाखोआव फरायो होनना फोरमायनो हागोन? आं दा थाखो 2 फरायो। हाथरखि स्कुलनिफ्राय लांदोंमोन आंखौ सापर्ट होनो सार मिथिसारा। न'खरनिफ्राय माबायदि मोनदों दा? मोजां। आइ आफानिफ्राय अनसायनायफोरखौ मोजां मोनदों। बिशाल बसुमतारिया जितु स्टेट लेभेलनिफ्राय गवायाव थांनानै आन्डार 15नि जि गेम गेलेबाय बे गेमाव चेम्पियन जानानै गाव हारसिङै निजा मेडेलबो मोनदों बिथांमोना चेम्पियन जितु ट्रफिखौबो मोनदों आरो बिथांनि जितु सिमां बे सिमाङा गोजौ फारसे आवगायलांथों होननानै जों दिनै पालसिगुरि अक्सिगुरि गामिनिफ्राय गासै रायजो राजा बोराइ बेन्थ' गासिबो फैनानै जोङो बिथांखौ बरायनाय जादों। जिहेतु बिथांनि न'खरा बांद्राय हालोदा मोजां नङा जिहेतु माबा मोनसे फाइनान्सियेलनि जुदि प्रब्लेम जायोबा नोंथांमोना रायजोनिफ्राय माबा मोनसे बिथांखौ सापर्ट खालामगोन नामा? दा जोङो रायजोनिफ्राय माबा मोनसे दा जोंनि गामिया जाहैबाय 35 बे 35 गामियाव जोंनाव मोनसे रायजोनाव अनलायनाय दङ जिहेतु बिथांनि न'खराथ' गोबां गोरिब भबिसत कालाव गुबुनाव गेलेनो थाङोबा थाखा फैसाफोर उनफ्राव माबा मोनसे थेक बेथेक जायोबा जों रायजोनिफ्रायनो मदद होगोन होननानै सावरायखानाय जादों। फंबाया दा जोंबो बेखौनो आसा खालामदों जोंनि गामिनिफ्राय जुदि भबिसत कालाव आइएसएलसिम मोनहैनो हायोबा आनान गसाइआ जुदि आफा बोराइ बाथौआ जों बे बियाव फिसाखौ बेखिनि आसाखौ जों मिजिंथिदों आरो मोनहैगोन होननानै आइएसएलसिम।